रायजोफोर बिपिएफ हानजाया बिटिसिनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव डिसपर्सलाव रेलि जात्रा हाबाफारि लानाय बायदि दिनै उदालगुरि जिल्लायावबो बिपिएफ हानजाया डिसपर्सलाव रेलि जात्रा हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लानायजों लोगोसे खौरां बिजोङाव गोबां बाथ्रा बिथाङा फोरमायदों। मिरु एबसुनि गाहाय आफादगिरि मानव गेदेर दिपेन बर' आरो बिटिसिनि बारग' सिएम मानव गेदेर प्रमद बर' बिथांमोनखौबो खौरां बिजोङाव माखासे बाथ्रा बुंदों। रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङै मोनथिनानै लानो हागोन। আগত মই কি কৈছিল লাগিলে আমি 20টা খেলিম আহক দীপেন বড়ো ডাঙৰীয়াই প্ৰমোদ বড়োক মোৰ লগত বহাৰ কথা আছিল ক'ত দীপেন বড়ো ইলেকশ্যন এতিয়া মনত পৰা নাই নেকি ইহঁতে আগৰ কথাবিলাক দীপেন বড়ো ৰাজনীতিত আহিব বুলি কৈছে আহক খেলক আৰে কি আপচু লিডাৰ হওক চবে পিছত ৰাজনীতি কৰিবই। আজি কংগ্ৰেছৰ লিডাৰ বিজেপিৰ লিডাৰ চব আগৰ আছু নেতা আছিল। আপোনালোকে দেখা নাই আপচু লিডাৰতো পলিটিক্স কৰিব পাৰে, একো ডাঙৰ কথা নহয়। আমাৰ লগত প্ৰভাৱ নেপেলায়। সি আপচু নেতা হৈ আছে, আমি কেনেকৈ ইনভাইট কৰিম? তেওঁ ইতিমধ্যে তাৰমানে সিদ্ধান্ত অলৰেডি হেৰি কৰিছে, আপোনাৰ ৰিজাৰ্ভেশ্যনৰ কাৰণে কৰিছে। তেওঁ খুব কম দিনৰ ভিতৰত আপচু এৰিব এৰি পেলাই ক'ত যাব? আপোনালোকে মাতিব নেকি? আহিলে মই মাতিম, কিন্তু আমাৰো মান সন্মান আছে। মই মাতাৰ পিছত যদি নাহে ইউ পি পি এলৰ কি হ'ব নহ'ব এইটো প্ৰমোদ বড়ো বা ইউ পি পি এলৰ নেতা কৰ্মীহে জানে, মই কি ক'ম। ইউ পি পি এলৰ এনডিএত আছে, এনডিএত থাকিলে কি হ'ব? প্ৰমোদ কাকো চিনি নাপায়, সি নিজে গাড়ী পালে হয়। এতিয়া সি নিজে প্ৰেচিডেণ্ট, সেক্ৰেটাৰী কি হৈ আছে, ভাইচ প্ৰেচিডেণ্ট কি হৈ আছে, কোন ডিষ্ট্ৰিক্টৰ প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰী কি হৈ আছে হোৱা নাই, তাৰ খবৰে নাই। তাৰ নিজৰ জাগা পালে হ'ল, নিজকে লৈ ব্যস্ত। মুখ্যমন্ত্ৰী আপোনালোকক কথা পাতিব দিছে ইউ পি পি এলৰ চিফ মিনিষ্টাৰ হিচাপে ক'ব পাৰে, চিফ মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াই চিএম হিচাপে ক'ব পাৰে, এইটো ডাঙৰ কথা নহয়। কিন্তু পাৰ্টি হিচাপে ক'ব নোৱাৰিব। এজ এ চিফ মিনিষ্টাৰ হিচাপে সকলো পাৰ্টিকে মিলি পেলাই থকাটো চিফ মিনিষ্টাৰ হিচাপে সেইটো ক'ব পাৰে। এইটো কোৱাটো ডাঙৰ কথা নহয়, কোৱাটো উচিত। ক'ব পাৰে, আমি না নক'ম বা বেয়া নাপায়, কিন্তু পাৰ্টি হিচাপে ক'ব নোৱাৰে। এজ এ চিফ মিনিষ্টাৰ হিচাপে আমাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই যিটো আপিল কৰিছে প্ৰমোদ বড়ো আৰু হাগ্ৰামা মিলিজুলি থাকক, এইটো চিফ মিনিষ্টাৰ হিচাপে আপিল কৰাটো ডাঙৰ কথা নহয়, পাৰে, কিন্তু পাৰ্টি হিচাপে নোৱাৰে। কাৰ লগত মোৰ আলোচনা প্ৰয়োজনে নাই, আগতো আলোচনা কৰা নাই। আপোনালোকৰ লগত আলোচনা হোৱাটো কিন্তু প্ৰমোদ বড়োৱে বিচাৰে। মই বিচৰা নাছিল। মই বিটিচি নিৰ্বাচনত আগত মই কি কৈছিল লাগিলে আমি 20টা খেলিম আহক দীপেন বড়ো ডাঙৰীয়াই প্ৰমোদ বড়োক মোৰ লগত বহাৰ কথা আছিল ক'ত দীপেন বড়ো ইলেকশ্যন এতিয়া মনত পৰা নাই নেকি ইহঁতে আগৰ কথাবিলাক? দীপেন বড়ো ৰাজনীতিত আহিব বুলি কৈছে আহক খেলক आरो डिसपर्सल जात्रा बियो बिपिएफ हानजाया साक्सेस खालामनो हादों आरो साक्सेस जादों। गासिबो जाथि जनगोष्ठी ओंखारबोजोबदों, जों नुनो मोन्दों। आरो दिनै उदालगुरियावबो खोब पजिटिभ, आरो बिनि उनाव तामुलपुर जाबावगासिनो दं। तामुलपुराबो आं जिखिनि मिथिबाय थादों बिराद मोजां। आरो जोंना उद्देश्यआ बेनो, दिसपुर रेलि सल' जात्रा रेलिनि जिथु उद्देश्य बेनो जे जोंनो जायगायाव सान्थि नांगौ, जायगायाव जोंनो खौसेथि नांगौ, जायगायाव जोंनो जौगाखांनाय बा उन्नयन नांगौ। बे उद्देश्यखौ लानानै जोङो दिसपुर सल' जात्राखौ खालामगासिनो दं। अर्थआ बेनो, दिसपुराव जोंहा एमएलए फाथायनांगौ। बिटिसि ओनसोलाव 15टा सिट दङ, 15टा सिटखौबो जोङो एनडिए हिसाबै 15टाखौबो दिसपुराव फाथायनाया जोंनि दायित्व, आरो जोङो फाथायगोन 100%। बिजाथि फोसावनाया जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखआव होननानै फोसावो, बिनि उनावनो जोङो बिजाथिखौ फोसावगोन। आरो जोङो दासिमबो बबे समस्यायाव सोर गेलेगोन जों बेखौ दाबो थिग खालामनो हायाखै।
सार नोंथाङा मोनसे खोथा बुंदों दि बुंदों जे रायजो सभा लक सभायाव गोबां दिनै इउपि मा बिटिसिआव मा मावगोन जुदि हाजो बानायनांगौआ बिटिसिआव जुदि दालां बानायनांगौआ बिटिसिआव जुदि लामा बानायनांगौआ बिटिसिआव माबा मोनसे हस्पिटाल बानायनांगौआ बिटिसिआनो बानायगोन बे रायजो सभा एमपि बेसेबां खामानि दं सार प्रमद सारा बुंदों दि दिनै नोंथाङा दिनै रिजार्भ बेंकनि फैसा बनायथ' हाया होनना बुंदों दिनै मेन गुदि जों दिनै दिसपुरजों आरो दिल्लीजों जगाजग थाबासो बेखिनिखौ उन्नयनखौ मावनो हागोन होनना बुंदों सार सोर प्रमद बर'आ बुंदों प्रमद बर'आ बुंनायावथ' एक्सपार्ट लाबोबानो जाबाय ना जोंथ' दा बिटिसिआव थानानै दिल्लीजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों दिसपुरजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों बे थांनानै बबे जाम्बा बबे बे दिल्लीयाव थांना मा खालामहैनो नागिरदोंब्लाय लाबो लामा दोंसे लाबोथों बियो दिपेनाबो जे माने बिसायख गेलेनो ओंखारनो नागिरदों एबसुनिफ्राय गेलेबानो जाबाय जोंहालाय मा जोंहालाय बिपिएफसो सार दिनै नोंथाङा दिनै बिदि मावना देखायबाय थादों सार 5 ग्यारेन्टि जिखिनि स्किम जोंथ' मावखायो आरो गेरेन्टि दंबावो जों बुंथ'वा सारा मिडियाफोरनि थाखाय माबा सानदों मेडियाफोरनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टआ माबा बाइक होगोननो जोङो बाइक साइकआव गैथ'वा दा मेडियाफोरनि थाखाय डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनसे गेस्ट हाउस लुगोन आंहा बुंखाबाय 100%। सार सानसे समाव बर' खौरांगिरि समाव गोबां जोंनि बर' हारिफ्राबो गोबां माने बेबायदिनो गुरु प्रसार जायामोन सार दानि बेलायाव गोबां बर' खौरां फैबाय सार जाबायलै जाबाय बे खौराङा बबेनिफ्राय जादों जाम्बा बे 2003 10 फेब्रुवारियाव मा सुक्ति जाया बर' भाषा 90 सिडुलाव हाबजाबाय बेनिफ्रायसो जादों दा सार लासेन्टि खालामजाबाय गासिबो सार जालांजोबबाय दिनै नोंथाङा किं मेकार बयबो बुङो मिथिगौ बाट नोंथां बुंबाय थायो जे अपोजिट पार्टी एसटि बेफारि बुंबाय थायो मानो थाखाय बिदि बुङो सार गोबां दिनै अपोजिट पार्टी नोंथां बेबायदि डायलग होबाय थायो सार अपोजिट पार्टी पिपलफ्रा सार जाम्बालै बुंथों